थांखांनाय लोगो लोगो जों बावनानै जिरायहैनो थाखाय खावलायदों जोंनि भलन्टियार्स गसंबाय थाना लासे मुंख्लंफोरनि उनाव बिबार बावनो खावलायदों मोखां जानानै जिरायनो बयबो बेनि उनावनो जोंनि हाबाफारिया दङ जों बे हाबाफारिनि थाखाय जोङो बयबो बावगोन बिथांमोनखौ जोङो बिबार बावनो खावलायो टिपिला फरायहोनाय आरो बिबार बावनाय बे आब्रुथि बाहागो लानो थाखाय माने फोजोबबाय गोजोन्थों। Gimana Pak? जों बेखौ बयबो मिथिखायो जिहेतु मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जे खामानिखौ जों मावनो हाया गासै आफादखौ लानानै जों मावलाङो जों मिथिखायो बेनिखायनो आं बिनि बेलायाव गोलावै बुंनानै आं समय नस्थ' खालामनो नागिराखै आं बेखौल' खावलायदों दिनै बे फिरफिला बिरनाय हाबाफारिनि गेजेरजों जों जिखिनि मावनो हादों बेखौ बाख्नायदों जों नोंथांमोनखौ गिबियावनो दा नंगौ जोंहा माखासे निजा थांखि दङ हिनजावसानि लानायखौ होबथानाया दा बेखौ आसाम सरकारखौ आं दिनै बाख्नायो दिनैनि बे फुंनि हाबाफारिनि आं मिथिनायनि गेजेरजों जोंनि आसामनि मानगोनां हिमन्त शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै बे सानै हिनजाव लानायखौ होबथानाय कार्यफारिखौ मावनायाव जोंनि आइजो आफादनि थांखिजों गोरोबदों जोंनि हारि माहारिनि गेजेराव बे थांखिया दंखायो हयथ' सरकारा जानाय बे थांखियाबो जोंनि गेजेराव दंखायो जोंनि आइजो माहारिनि बे गुबै थांखि बे थांखियावबो सरकारा जोंखौ जथेस्थ' मदद आरो हेफाजाब होदों नंगौ सरकारावबो मोनगौ हाबा जानायनि मोनसे बैसो सिमा दङब्लाबो बे बुस्थुआ कार्यकरि जायाखैमोन नाथायबा दानि मुगायाव आसामनि गासैबो आफादफोरा मोनफ्रोम बिथिङाव राजनिति दिगावबो जा अर्थनीति दिगावबो जा जों देहा मावफुंनायाव मोनफ्रोमबो आफादफोरा जाहाथे जोंखौ अराय सम हेफाजाब होयो समनिबो आंखाल जाबाय बुंनो नङाबा आं बुंलिया गुबुन आफादफोरनोबो सम होनांगौ बेनिखायनो जों जिखिनि मावनो दंबाबो आं दिनैनि दयमारि बिमा गादुलि दयमारि गामिया जाबाय जमदुरि नंतु नैथियाव दङ नार्जारि गामिया जाबाय 1 नं कालारिगाव बेनि उनाव जाबाय भुगिराम दयमारि बेनि उनाव दङ जोंहा अहिन हाज'वारि आरो गांसे बिकसारि बिजाब बेनिफ्राय दंबावो जोंहा
साबायखर थाबाय सारनिसिम गोजोननाय थाबाय गेदेरमानिसिम दा जोंनि डायमन्ड जुबिली सेलेब्रेशन खुंनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्ला मोनबा बर' मोखां आफादनि जेरै कसारी समाज आइजो अनसाय आफाद साख्रिआवला आफाद आरो गावबुरा आफाद आबादारि आफादनि बे बोसोरारि जथुम्माया लांहिन नोगोराव 7, 8 आरो 9 बे सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै लांहिन नोगोराव खुंनाय जादों। दा दिनै नैथि साननि सेथि हाबाफारि बायदियै एसे आगोलावनो फुंनि समाव जोंनि मोनबा आफादनि फिरफिलाया बिरहोनाय जाबाय। लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जों गासै रायजो राजा बर' आफादफोरनि जानानै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। आरो लोगोसे दा जोङो 11 रिंगायाव सेमिनार जागोन आरो बे सेमिनाराव बाहागो लागोन जोंनि त्रिपुरानिफ्राय आलासि जों लिंहरनाय जादों रिसार्च पार्सन हिसाबै आरो जोंहा बेवहाय थागोन डिमासा बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट थागोन मेघालयनि आलासि थागोन आरो डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङाबो रिसार्च पार्सन हिसाबै थागोन आरो खावलायदों ख्रिस्टियान जा बिथांमोना साखाफारा जानानै थादो दसे उनावनो जों मोसानाय जासिगोन। बेनिखायनो गासै मोसागिरि ख्रिस्टि मोसाग्रा हान्जा जे बिथांमोनखौ जोङो साखाफारा जानानै बे जौसांनि गाहायाव मोसाफैनो थाखाय जों खावलायदों। मोनफ्रोमबो आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लागोन बेखौनो बुंबाय। गोजोन्थों। डायमन्ड जुबिली सेलिब्रेशन লগতে कार्बि आंलं जिल्ला 5টা অগ্ৰণী বৰ সংগঠনসমূহৰ বাৰ্ষিক অধিৱেশন যোৱাকালিৰ পৰা আৰম্ভ হৈছে। 7, 8 আৰু 9 এই তিনিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে লাংহিন নগৰত অনুষ্ঠিত কৰা হৈছে। গতিকে আজি যেহেতু দ্বিতীয় দিনাৰ প্ৰথম কাৰ্যসূচী মতে আমাৰ 5টা সংগঠনসমূহৰ পতাকা উত্তোলন ইতিমধ্যে হৈ গৈছে আৰু মাৰ্টাৰসকলক স্মৰণ কৰি শ্ৰদ্ধাঞ্জলি অৰ্পণ কৰা হৈছে। লগতে আজি পতাকা উত্তোলনৰ পিছতে আমি আমাৰ যিটো কাৰ্যসূচী সেমিনাৰ হ'ব 11টা বজাত। গতিকে সেই সেমিনাৰত আমাৰ মেঘালয়ৰ পৰা আহিব আৰু ত্ৰিপুৰাৰ পৰা আহিব আৰু লগতে আমাৰ ডিমাচা বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি আহিব। গতিকে সেই সেমিনাৰ টপিকটো হৈছে চেলেঞ্জেছ টু দ্য বিল্ডিং অফ এ গ্ৰেটাৰ বড়ো নেশ্যন এণ্ড সলিউশ্যন অফ দেম। আৰু সেই সেমিনাৰটো লৈ পেলাই আজি আলোচনা হ'ব। গতিকে সকলো আমাৰ আঞ্চলিক পৰ্যায়ৰ যিটো প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী তেখেতসকলে আহিছে আৰু সকলোৱে যোগদান কৰিব। আৰু অহাকালি যিহেতু আমাৰ অপেন মিটিং হ'ব তাত আমাৰ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ সন্মানীয় আমাৰ CM ডক্টৰ তুলিৰাম ৰংহাং মহোদয় তেখেতে থাকিব। মুখ্য অতিথি হিচাপে তেখেতে অংশগ্ৰহণ কৰিব। গতিকে সকলোকে ধন্যবাদ যাচিলোঁ। ধন্যবাদ।